ओइ सिया खैजिमा जायोना जाया नोंलाय हो खैजिमा अरल होनग्राखौ गोग्लैगोन नोङो दा मा खारजोबबाय थाखो हेल' एभरिवान वेलकाम बेक टु सिया ब्लग्स जोङो दिनै खैजिमा बिदै जानो नागिरदों आरो खैजिमा बिदै जाखाथारगोन जों जेरैखिया दाख्लैनिफ्रायनो जानो होननानै गैया जों आरो हांखाथारगोन जोङो थोबनैयावनो मेरला थाखागोन आन्दासाव दाखालि थुनानै नायनायावनो माथो ब्रेव सिरिगुलायलायथारदों दान्दायाबो गोलाव गिदिरथार ओंखायनो नै जोबथाथ'नांबाय मानो होनबा आजिखालिनि खैजिमाया बिराद सैथान जाबायलै आगोलनि बायदि नंला आगोलना एसे गाहायावनो लायोमोन ना जाजां गिग्रा जाबाय फाग्ला बिसोरबो सैथान जाबायब्रा मोनथिखायो मालाय दाना नैलायनाय नायनो हागोन हानगासिनो आरोना बिदाया बेयाव थफ्लासै ओमफ्राय ओरैथिं गाव नायनानै दोननो बेखौथ' दाखालि जों नायखादोंमोन अबे जराजों हानांगौ जाखो बेखौलाय एंगोल लानो गावगोन बायदिसो मोनबाय आंबो होदो लागाव सिरायबाय ज्राव आयौ नै नायनो हागोन खैजिमाया आयौ आर्मि फर्ससो फैबाय जों दिनै मा जाखो गजोबाखै आइदे र' बावदां आयौ खय हाजार दं खय लाख दंबाव मुसुमा थफ्लासेयावनो जाबाय आयौ आइदे होजेनबायबो नै अरजाखादोंसो आं गोसो जानानै साला हो खोमोनाव आन्दायदों अबे एमाजनाव फैगो सानाखै बे आयौ ब्रेव एसे एरलानानै नायसै दंबा हामगौलै जिरग'बायसोदां एसे लेट जाबाय जोंना हाननाया दाख्लै थुबाय रग' गबाय दिनै दाख्लै रग' गदोंमोन गैला माथो जिरग'जोब्बायसोदां गोरलैद्रायसै एसे लेट जाबायदांलै जों हाननाया दङ हाबाब लस जाबाय थांना लांसै र' दा फैगा खाथियाव बेटा अरजानो गोसो दै लाखाबाय खनला अरजाजोबनो आन्दाज फाथाल मोनलायलायगोन सोरगोआव दं ना फाथालाव दं खारबा बागोर मोना आमाय मोननाय खारोनो बरिया आमाय मोनांसो मोननानै दंखायोमोन आं एसे दानसोगोरबाय डाइरेक्ट सोहैनोसै नामा माखासे थाबोबाय फस्लायाव बारा गैला गोजौनियाव जिरग'बायबो दं एसे गोथाङाव दङ बै मोनसेयाव थागोन ना मालायफ्रा फिसिनि जागोदोंबा जों दानो जाहैथ'आ र' एसे माबानोसै आरो ना साफा खालामग्रोसै जोङो बेलाय नै बिदि जायो देरबाथाय बिदि जानानै जिरग'जोब्बायमोन आरो ना बे फिसासो बिमा जाबायब्रा बे बिमा ना बे बिमासो गिथावथाव नुबावोलै बेखौ गासिबो बिदि मोनबा गिगौमोन आं एसे अरजानो साफा खालामसै नै बे खैजिमाया एसे आलदासिन मोनदांलै गोसासिनथारमोन बे भिटामिन जाखानायब्रा दस्रा जायगाना बारा सायामोन बे मारै एथ' साखो जाबाय दानिया जों साफा खालामसै दा लास्टआव साइज नुगोलायसिगोन एबार नायदो दा आखाइखौ नायलाय अरदों आयौ उथुमै सिङावबो अरो नै हाबलांबाय सिङाव दं गारबाय जोङो नैबाव दोनलांथ'खासै ओमफ्राय नै सान हाबनो नागिरबाय बरिया टाइमा मिलायबाय जोंना बैलाय खैजिमा थफ्लाया नायनानै दोनखाजोबदों जोंना गेदेरा ओरैबायदि बिरान जायगायावसो दंफैयो जोङो बेखौ आंनो दांख्लायनोसै बायदि सानबाय आङो एसे अरनाया खम जादों एसे अरजानां आयौ थाखागोनलाय मिथिखाबाय आं जाबाय 300थासो बिदै थाबानो जायो बाराबो नाङा जोंबो बाराल' गैयाब्रा एसे सोलानो आन्था माबाजों गोरानजों
बोसोराव खनसेबाबो जानांगौ आयंमोनाबो थिनहरजोबथारबाय मोनजायैनि नङाबा बोसोरफ्रामबो बैसागुनि सिगां जोङो होख्लायजोबखायोमोन एबारनियावसो खम जादों फार्स्ट एबारनियाव गाबोननिफ्राय सोलाबलायलामोन नालाय नै दाना गावसो लागायबाय आयै लस जाबाय दे नोंनो दानदो उफाय गैला आंजों आरो गजोबबावसिगोनसो बै मोनसे दंबावो दालाय आव न' खेबदे न' लाना फै न' आव बे खाथियाव दादों दब्रा ओइ आयौ अ माय गड मायाव अरनांगौआव बुथुला एसे बिगुर जाला अरजाजोब्बाय बोरो हेन्देलालाय बोरै बुथुलबाय एसे ससे ओइ आयौ आखायाव आयौ बेफोरबायदिबो जायो आरोना एसे बोथोर बाव गाबोन जाय मोसौ खाफैगोन बिसोर गखालाब्रा जिखाबाय बिसोर बेयाव जाय गाबोन मोसौ खाफैगोन गला बियो एसेबाबो आइदै मालाया जादों जोंहा अरजादों होननाय जानोसै दा लांफैग्राखौनो नाहरब्रा दा औ मोसौ लांफैग्राफोरखौ जाबाय गोगोम दंखायो बाव 2 केजिसो दंदां ना दैजोंसो जाखो लाहे बहे एबार गैला थ्रा होसोस्लाबनो हाला बिसोर बिसिमाव कारिगावसिम बायदि मोनो बे बैनिफ्राय बिसिमाव बिसोरो फाग्ला बिसिम जाबायलै थोबाय फाग्ला जों साफा खालामग्रोसै आरोना थोबायलै थोबाय जथेस्थ' नै जाहांबाय साफा बरिया जाहांबाय आरो बेखौ सालिबावगोन जोङो ओमफ्राय नै जों खालामबाय नैबे बिथाङासो लांजासिगोन जोंनि दायाव नैबे गखाला बे बेलाय बेखौ नायनानै टारगेटखा बिसोर बेनो लोगोआ बिसिना खिथाहरग्राया होननानै सेटेलाइटफ्रा बे जाहांबाया गला बे आरो जोङो नै माखासेबो दोनलांगोन मानो होनोबा एसे जोलै गालांनांगौना गाज्रिद्राय जायो अननायद्राय नङाबा नेक्स्ट टाइमाव जों मोनजानाय नङाना ओंखायनो जों बुथारजोबाबो अबेबा गोथाङै दोनगोन अबेबा थुखुनानै एसे गारबोगोन आरोना थारमाने एरनायनि बे सिखारजोबसिनगोन नैखौ लानानै थांसिगोन बिसोर बाराबा बेखौ थफ्ला फिसा ओरै थुफ्लंलायनानै फलंनानै औ बालथिङाव खेबसे खोलैबाबो जाबाय ओंखायनो जोङो बेखौ दा एरनो थाखाय गालांसै जोङो बेखौ लांनानै साफा खालामहैनोसै आरोना होमबा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम इन्जयाबो ओरैबायदि आरोना जोङो लोंनो गोसो गैखाया लिंहरगासिनो जोंखौ नाथाय जोङो ओरैनो नुजायोसैब्रा जोङो औ दसे ओरैनो नुजाहैनोसै ओमफ्राय जोङो फेफ्ला लांखागोन मिथिबाय लामायाव होदलां होथां जालांफ्लाङो मदमसालिनिफ्राय औ थारमाने बे ओरैबायदि लोंहोनो नागिरखादों नालाय जोंखौ जों एफारामबो माबाला आरोना लोंनो गोसो गैया आरोना दिनै खामानि दं नालाय ओंखायनो दा जोङो ससेनिफ्राय होदलां होथां जाफ्लालांलायसै जेन'बा जों फेनानै दंखायो होननाय खाबसे लोंफ्लानोसै ओइ जालालै गेदेर थ'दो होनब्लालायनानै वेलकामनो जोंखौ वेलकाम जों हेलिकप्टारजोंसो फैदों ओंखायनो एसे लेट जादों नुदों जोंखौ माबायदि बरायो फंबायफोर मोनालायबाय हायबाब नोंसिनि थाखाय नेयैनो बेदरा गुसु जालायजोब्बाय जोंना मानो जाया आरोखि नोंसोरो हेलिकप्टारा एसे लेट जादों हेलिकप्टारा मा होनो बेदर गुसु सोमनाय बारा हरनायाखै आरोखि ना सफैखाबाय लागायनोसै नै बेखौ एक्सरे मेसिनजों नायनानैसो लाबोखानायबाव जेबो सु गैया जोंहा लागायनोसै नै मोनालायबायसो खोजिमायानो थांखांफिनजोबलायबावबाय मारै बानायो नायलांबाय थादो माथो गोगोम दं खोजिमाया नै बेरे बायदिनो जायो एसेल' फिसासिन खोजिमा बिदै बासिबावसै एफा एनै माबा दंबा नै बरिया बेबायदि टेस्ट गैया टेस्टफुल
ले मासे मानै नै बिमा थायोना बेयाव गारहरसै आरोना नैलाय नै गोसोम जादबो थफ्लानायावनो बेसे जायोबा थेवब्लाबो अरजानाया देन्जारब्रा दंबावो बै मोनसे दं बै मोनसे दंबावो मालाबा माबानोसैलायब्रा सम मोनबा लागोन टाइमखौथ' मोनखाला होननानै गोथाव एवनानै जागोन जों दिनै बेखौ दाउ दंबा जागौमोन बे खनजा इंखुरजों माबाजोंखौ गाबोन फुङाव मोनजागोन मोनजानायालाय नै गोरोंखालाय जोंना एक्सपार्ट दंखायो बेफोरखौ खोजिमाखौ जों एवनानै फानबा बेसेबां मोनगोन दा बायदियाव होनलाय नोङो फाग्ला बायदि जागोन क'क्राझाराव उमुगनावल' खोजिमा बिदै मोनोलै आं दखानफोरखौनो ओरैसो खुलिनो लुगैखायो जेन'बा खोजिमा बिदै बेरे माबा माबि एम्बु फाग्ला फाग्लाखौसो आरोना खुसेंग्रा चाइनाफोरनि बायदि नायदो नै माबायदि जायो बिदैया खोजिमा बिदैया नै बिदिसो जायो खोजिमा बिदैया नै सुजेनबाय जोंहा साफा जाखाबाय एथ' बुरजा हेलिकप्टारनिफ्राय दरबिनजों नायहरबा क्लियार नुहुरलायसिगोन बिदैखौ हनै मोनसे दंबावो नोंना बेनो ना गारनाया बेनो गारजाया थायोलै गोथाव जायो खैसिब खैसिब अखासो थाइफ्रिबाय नै जाला अखासो थाइफ्रिहांबाय फैदो लाबोदो जोंना बाजैया नै माबा देजेनखाबाय खैजिमा बिदैयाव होनो फानलु सामब्राम जिराबो नामा जिराबोदों जिराबो सारायबो जानजों खाजोब्बाय नै फैना फैया फैनो नागिरबाय कल रायलायगासिनो बिथाङा माथो सेवरानो होनासै गोग्लैजोब्बाय होजेनबाय नै नायनो हागोन जाफैयो बिसिनाबो साराया माबा खयला एवग्रासो नोंना देवथिसोबा दा फैगोन नामा जोंनि बायदिनो दादाबाय नालाय गोदोहाय जोंना बिबै बिबौआ माबा एवोमोननो बाव खैला एवोमोन ओंखायनो साराया गोसोम जोंना दिनै बाजै सासेबो दंफैयो बाजै एवनायखौ जानोसै दिनै रोंखायो बयल बानायनो एक्सपार्टसो ना एक्सपार्ट आरो सोंनो फैबावदोंसो सामब्रामबो होखाबाय मोननै रोखोम एवगोन जों दिनै नैबेया जाहैबाय बयल बै माखासे दोननाया जाहैबाय फ्राय एक्सपार्ट मानसिफोरखौ गुदुंजों गेब्रुजोबगोन बेयो नाय एराबाय ओंखायनो होखाबाय सामब्राम ओमफ्राय फानलु देनाय मानाय होखाजोब्बाय हरगोनब्रा बिलाय माथो हालदै होनसै एबार सिन्था खालाम आरो संख्रिबो हरसै आं हले मिथियालै एवनो रोङा मारै बयल मारै माबा बयल स्टाइलनो बियो मेरला रोखोम जायो जों फास्ट फुडसो खुलिनोसै नामाथाय सामगाव साइडआव जायो मालाबा खुलिगोन दोन जाफैजोबनांगोन गासिबो जोङो दा नै बयल एवनायखौ देखायबाय एसे बयल जागोन बियो गोथाव जागोन जों बेखौ दहाय अरजानायनि खिथेरखौ हगारफिननांगोन ना मोनहांबायलै मोनहांबाय जाथारसै मोनबाय बायदांना बेबा जायो एसे दै सारस्रोनानै जाबाय आरोना जाथारसै हाथारला आंथ' मोननायाथ' मोनखाबाय ओरैनोबो जाबावसो गोथाङैनो नै मोनबाय जोंना बयला र' फकासानो जाबाय औ जाबाय नै साइज नुगुलायथारबायना बाजैया हायनो नागिरबाय नै जानोसै आरोना गोबां मानसि दंफैयो बयबो इन्जय खालामगोन आरो जोंनि अरजानायनि खस्थ'खौ बिसोरबो जाथोंसै दा बाजैया हायगासिनो नै ओमफ्राय बेल' नङा दंबावो नैबेलाय दंबावो नैबेहा जाहैबाय फ्राय बैहा जाहैबाय हाफ बयल थारमाने मोननै रोखोमनि जागोन जोङो हाफ बयलखौ दा जाग्रोनायनोसै आरोना जानानै खिथानोसै ओमफ्राय गोथावाथ' गोथावखा बुंनांखाया थेवब्लाबो बुंबावनोसै एसेबाव जानायसै आरोना नै नायनो हागोन दंबावो जानायसै एबा गोथाव जादों न' बरिया जादोंलै बरिया दानिया फ्रायखौ जानोसै फ्रायखौ लाबोबाय फ्राया एसेल' जाबायनो मानो होनबा एवनानै गेब्रुला एसेल' जाबाय अरजाया जानोसै आरोना गोथाव जादों
न'आव लाबोबाय नै माखासे माबायदि गोथाव जालाय गोथाव गोथावनो मोनसे फ्राय मोनसे बयलमोन मोननैजों मिक्स जाबाय आरोना दा जाबाय बेबो जानो नायबाय बेनोबो लाबोबाय अन्थाव बाथावनो थांफानो मोनासै मोनाबायमोन नालाय नानियाबो गोरलै मारै लानानै थांनो ओंखायनो न'आव लाबोबाय आं बेनो नै टिफिनाव गोथावनो ओमफ्राय नानिया उन्दुबाय आरोना नै नानिया उन्दुलांबाय जादो दे अन्थाव बाथावनो सना